Hello लोगोफोर गुड मर्निं नै फुंनि जानाय खाजा बानायलायबाय अमा बेदर रुगासिनो अमा बेदरखौ सबाय बिमाजों फ्राय खालामगोन ओरैजाय सबाय बिमा दं सामब्राम गुफुर बानलु पियाज रेडिखा ओमफ्राय बिनिफ्राय खुमब्राखौ नाजों जानो नागिरदों नाथुर लगायनोथाय बिदिब्ला नायलांदो बेफोर सुना लाग्रोनोसै आं जाबायानो दा सारायखौ बहायबाय दाबो दुङाखै दैयानो दङ बेनिफ्राय नै अमाया सुना लाबाय बेखौ देनोसै बेखौबो सुबाय आरो बेखौ देना लाग्रोसै देना लाग्रोसै लोगोफोर थाव होनोसै एबार साहाया माबो लोङोनो बेखौ एवग्रोना लाग्रोनोसै मानो होनबा बेखौ एवग्रोनानै एवखांनानै बेनिफ्रायसो बेखौ होगोन आङो थ' नायलांदो बेफोर सबाय बिमा होबाय एबार बेफोर दासो फुदुंदों एबार मामा बानलु जिरा होनोसै दसेथानानै बेखौ साहा जानोसैनो एबार नमक यहाँ पे नमक के बाद हल्दी बेनिफ्राय जीरा बड़ा हरजोब्बाय बेनिफ्राय दसे थानानैनो खांसै बेखौ खांखांनायनि उनाव नैबेखौ हरनोसै माबा लेंहरदों नमक जीरा और हल्दी सामब्राम पियाज बानलुखौ होखाबाय लोगोफोर दाखौ एवग्रोना लानोसै बारा एवबाय थाला एबार देनायखौ होनोसै देबाय मोनायाव हानानै जि सान्दुं दुंबानो नै खामबायानो दा बेनिफ्राय सबाय बिमाखौ हरबाय दसे खोबहाबथ'बाय बिनि उनावहाय दै होनोसै दै होनायनि उनावहाय खोबहाबफिनसै देने वाली को पानी एबार दै होबाय ओरैथिं साराय बहायबाय बे नाखौहाय एवनोसै फार्स्टआव ना हरबाय ना एवगासिनो दं ओमफ्रायहाय गोदौगासिनो अमाया नाथुर लगायनोसै आरो लोगोफोर रेडि जाबाय जाबायनो अमाजों सबाय बिमाजों रेडि रेडी हो गया फारसे ना खुमब्रा रेडी जाबायनो मोनबाय थ' मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब बेखौ लाथ'ला आङो लाबोगोन मालाबा होफिनगोन आं बेखौ
याम्मी टेस्टि जाखाबाय